खुलुमबाय। मानगोनां बाथौ बिबुंसार बादायलायनाय हाबाफारिखौ दैदेनगिरि आरो सायख'गिरि नोंथांमोन। आंनि मुङा नेहास्रि बर', आंनि रल नङा 44। नैथि दिखन बाथौ बिबुंसार बादायलायनाय हाबाफारियाव आंनि आयदायाव गोलैदों दै गोथार। दै गोथार। दै गोथारा जाबाय मोनसे गोथार मुवा। दै गोथार सारनायनि ओंथिया जाबाय गोथार खालामनाय। बाथौ फुजिनायाव दै गोथारखौ नांथारगौ। दै गोथार बानायनायाव हानायसिम काह एबा पितलनि जायखिजाया आइजें गंसे, तामानि फैसा गरसे, बिजौ बायस'यै माइरं गरबा, थुलुंसि बिजौ दाइसे, दुब्रि हाग्रा दाइबा, जायथ्रासि बिजौ दाइसे, बिबार बारनै होनाय जायो। बेनि उनाव थुलुंसि, दुब्रि हाग्रा, जाथ्रासि बिजौफोरखौ खुन्दुं आवाजों मेरायबा फाननानै खाथुमनांगौ आरो बेजोंनो दै गोथारखौ सारनो नांगौ। दै गोथार खालामनायनि मोनथिनाया जाबाय ओं ख्रिं ख्लिं फोथसे, ओं ख्रिं ख्लिं फोथसे, ओं ख्रिं ख्लिं फोथसे। हा दै बार अर अख्रां नों फानबानि फानसे, खोल खोल गोजों दै नों निज्रा निज्रि हाखर दैखरनि, जालाखार बिलाखार मानसि दुमसि, होखार नों सिलिखार बिथा आवथा बावथाय मुवा, फोथारदों जेखौबो गोथार, जावलेखांदों रेजेददेरगोन, खालाय दैफोन आन्थोर जयि मोहेर दावहेर खालाम नों दहाय आफा बोराइ बाथौनि। ओं ख्रिं ख्लिं फोथसे, ओं ख्रिं ख्लिं फोथसे, ओं ख्रिं फोथसे। गोजोन्थों। बाथौ बिबुंसारा मोनसे गियाननि फुंखा। बयनिबो आंगो। बेखौ नाय आरो बेनिफ्राय गियान सोलों।